आलासियानो खादो नै दे हाय दुरा बेनो दै सिना नङा नै इथिं गंसे दङ ओमफ्राय नै बेखौ बिसा लगायदेरना बानायदों आरो मादैया हाथ'वाखै माने दैथ' ओंखारलायो गिदिर खथा मोननै माने मोनथामा जागोन दां ना मोनथाम बानायदों आरो ओमफ्राय दायो ओइ ओरै थांसै आं थांजोबगोन आया आंलाय बेखौनो हनै आया माने बिसिगि दङलै सासे मा होनो जेनेबा राभार बिसिगि दं आंहा बेयाव थांना फैनायदों आरो मैयानो खबर होखाबाय नालाय लेंहरदों माने आदिनाव थब नुखायो दा थांनोसै आरो ना थबनो जमा थांना फैनोसै माबायाव बिसिनिफ्राय माने मथा मथि 15 थ' नङा 25 बा आधा घन्टासो लागोन आरो टमटमजों दे बल नै बिसिना गामिया बेनो आरो मादैमोना मा होनो मानसिफ्रा गासिबो बर' गोजा ओमफ्राय रावा माबा आरो रावा जेनेबा असमिया बुङो धोरोमा संखरिया जाजोब्बाय आखाइ थुलथुं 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 दामो आरोना बेनो टाइटेला बर' गोजा ओमफ्राय मानसिफ्रा बेल्था खसार गोजा आरोना आंनिबो बर' होयोग्रा गोजा बिदि आरो माने मानसिफ्रा बिदि गोजा गाज्रि मोननाङा दै बे आंनि माखासे फल'वार्सफोरा फ्रेन्डफोरा माने माबा थायो नालाय मा होनो बेल्था खसार दं नालाय बिसोर असमिया बुंग्रा हा गाज्रि मोना दै आं हले बुंखाबाय आरो ओइ क'त जाबि माइना एया क'त जाबि नो क'त जाय दा नोंथांमोना नायलांबाय थादो दै लोगोफोर नायलांबाय थादो माबाखौ जायगाखौ माबायदि बिसिनि हाजो सारि सारि दङ दा देखायलांगोन ब्ल'ग आरामनो नोंसोरनो दे ग्रोम ग्रोम साइज जामथार साइजनो आरो बिसिनि गामिफ्रा भारा रुम गोजा बेफोरो भारा रुम होयो मायो सरकारनि न' मोननाय गोजा लुदों फाखा लामा बे खुमायनि लामा नालाय नांबा आरामथार लामायाबो ओइ मोनसे मा मोनलाय खखापारा माबानो बिसिगिनि बिमानो गस्ला लानो नागिरदों आरो ना सिखिनि बिमानि आइनो आरोखि गांसे लाबाय नै ओरैथ' फैनो मोनाखै नालाय दाख्लै बैसागआव फैयोमोन गांसे लाना हैनोसै आरो दख'ना मोनो जायो बेयाव आर'नाइ दख'ना मोनजोबो ए मा नांगौ नोंसोरो मोजां नै मालाय बिसिनासो बेल्था कसारि जायगा गोजा नालाय आमियो बर' होग्रा गोजा बे साइडआ मोजां मोजां मालाय गासिबो रावफ्रा असमिया बुंजोबो धोरोमा आखाइ खबो खामनाया सारि गानबाय मेख्ला गानबाय गोदोनि बोराय बुरियालाय रोङोमोन आरो ना बर'फोर दानि रावबो रोंला आरो दाबो माने उत्तरपारियानि बर'फ्रा माने रोङो आरो ना बिहाम जाफैनायफ्रा बिदि आरो बर' गोजा गामिफ्रालाय गासिबो ट्रेन साइडजों बारलांबाय दै हाजोआ बे हाजोथिंनो आरो गैया नै दै बे माबा थांबा ओरै गुवाहाटि हाजो दं मालाय ओरै सेर सेर सालबारि जा मोजां एखेबारे बिदि थांबाय राभा गामि मोनहैबाय आरो एकदम बिसिपुर रेमपुर नेसनेल लामा इयो माबा थांनाय आरो एकदम ओरै मा होनो बङाइ गवालपारा बिदि मोनहैबाय आरो बियो सालबारिया जा मोजां भिडिअ रिल्स खालामनो आरामथार हरै सेंग्राफ्रा बहा थांग्रोदों जि मोजां रिल्स खालामनो भिडिअ खालामनो गावनो स्टिक खालामनो आरोना बै हाजो सेरावनो आरो दा जों थांग्रा लोगो बेनिफ्राय जों थाबायलांनोसै लामाया माबा 4 लेन जासै मालाय बिसिना ओंखायनो जावखुजोब्बाय बानायगासिनो दङ बरियानो मैया जि हाखर नै ओरै खथ' मोजांनो सालबारि दं बिराद मोजां ओरै ग्रोम ग्रोम मोनसे हाजो सालबारि गोजा एकदमानो नै दा जोंनि नैबे गामियाव हाबसिनो आरो लोगो नुवा बिदिनो ओइ नेथिंबो आरो ना दायो ओमफ्राय थांसिगोन आरो ना लोगो न'आव हाबबाय गामसा गाना फैखायो ओमफ्राय आं लंपेन्ट गानाखौ लंपेन्टआ सुना होदों नालाय लंपेन्ट लाफायाखै गांसे ल'खा लंपेन्टआबो नैबेनो आरो दा लोगोनि गामि बेयाव हाबनोसै जोङो बेथिं माबा जाजोब्बाय बिसोर बे राभा गामि जाबाय आरो ना बिसिगिया राभासो नालाय हाबहैनोसै आरो राभा गामि हाबबाय आरो जों एबार नै थांगासिनो थांसै बोरो फैद' मामबार मालाय नै बिसोरना राभा हासंनि न'फोर मोनलाबाय थादों खोमादां बांसिन राभा मानसिफ्रा न'खौ गोथां गोथांसो रं फोनो दे बिदिनो राभा हासंनि मादै रं न'खौ गोथां फोनो रंखौ ओमफ्राय माबाखौ ओमफ्राय माबा लिरो आरो गोजा होयो आरो रं गोजा होयो दरजाफ्राव राभा हासंनि न'फ्रा आरो खोन्थानाय माथो जानोखाय न' लोगोफोर राभा गामियाव हाबबाय आरो बिसिनिया राभासो नालाय खोन्थादों आरो मोनसे माबा थायो नालाय हनै मा नाम होदोंथाय बेहाय एगेसर माबा एगेसर दैमारि
Pudumpulut Sobit नै सालबारिया सालबारि बारि हाजो जि मोजां मोजां थाबाय रिल्स खालामनोसो गोसो जायो बिदि नुबाथाय बयानो गामिखौसो जि फसन मोनथारबाय आं नै आरामथार गामि ओइ बे बै हाजोनि सेरावनो आरो बे हाजोनि सेरावनो हनै मोजांथार गामिया मालाय बिसिना फाखा लामाया जामजोब्बाय आरो नै बेफोरबायदि दंफां साय साय सारि सारि नुबा सालबारि नुबा सोर रिल्स खालामनो गोसो जाया दे जि गोसो जायोनो आयो हयथिबो नै हाजोफ्रा आराम आरामथार रिल्स खालामनो जि मोजां स्राय स्रायनो फैद' फट' खेबसे मोनसे जमा नुयो मोजांथार गामिया मालाय स्राय स्रायनो थारलै नै लोगोफोर हाजोआ एकदमबारे हाजोफ्रा नायलाय सालबारि हाजोआ गारनानै थांनो बाथावथाव जायगायानो जि साइसखा रिल्स खालामनो मानो आरोना साइसथार गामिया एकदमबारे इथिंजाय लाहर मोनसे इथिंजाय फै होनबालाय आराम खेबहरनि फट' मोनसे लांसै केमेरायाबो दामि नङा नालाय मोजांबो नुवा आरोखि होनबाबो लानि र' जि मोजां गामिफ्रा एकदम हाजो नै सोरांबानो हाजो नुयो बेयाव मबाइला मोजां दामि नङैखाय मोजां नुवाखै दै बिराद मोजां जायगाफ्रा नै सालबारि ग्रोम ग्रोम स्राय स्राय स्रायनो आं ओमफ्राय जुमबो खालामाखै आं जुम खालामबा गावोना केमेराया जि मोजां सोरांबानो माने माबा नुखायो आरोना हाजो नुयो मायो मोजांथार गामिया हाजो बेनो हाजोसो ओइनि बेनो डाइरेक्ट हाजोखा बेनो गामि आरामथार मालाय हाजोफ्रा नै जोंनिथिं अन्थाइ गैया अन्थाइ खम आरो मोनसिगोन बावला ससेल'थार माने बिसिगोन नङा मोनथारसिगोन ओइयाव मोनसे माबा दङ अ नैबेमोन नामाथाय स्कुला मामोनथाय इयो माबा मोनसे मन्दिर दंमोन दै आं आन्दायलांबायसो गवालपारा नङाना बियो नै अ थख'फारा होनना थख' दंफां गैयाथ' आरो गोसोम मोनदों दै हाजो सेरखाय गोसोम मोनदों मबाइलाबो जि दामिथार नालाय ओंखायनो गोसोमसो नुखायो आरो मोनसिगोन दे फैद' मोनथारसिम बावला ससेल'सै मैदेरालाय गैया थाबाय फैया जायो बे मालाबा जिबौ खंग' बै औवा सेरजों हाबोमोनदां ओइखिनिजों गामिया बेनो बिसिना बिसिगिना मैया मोनफैबाय नै बिसिगि न'आ मोनफैबाय आरो ना मोनफैबाय आरो दायो आं दानि हाबनायखौ खालामदोंमोन माने क्लिक खालामनाया जायासै आरो नैनो बिमाया न'आ गंनै जाबाय मालाय बिसिना नैबे फंबाय दै ओमफ्राय नैबे दा फंबायनि नामाव खालामबावबाय आरो ना गंसेबाव नैबे जोंहा सुखिनि जाबाय बियो ओमफ्राय नैबे माने फंबाय माथो दिलायनाया माथो मैसो किन्तु इटादे दुदुआ थांने माथि गुवारनाय दुताहेरम ना केकुलिया अ थुमसा जुखाबाय बेखौबो आरो नै मालाय दरजा देबा क्या है ना दरजा आरो खिड़की हल ना हल ना खिड़की लगवा हल दरजा देबा लगे आरो रंग देबा लगे ना जाबाय दे लोगोमोन बाय खोन्थाबाय आं बिसिगोन नंगौ दे नोंसोरनो